मा हाबाफारि लादों नोंथांमोना? आच्छा जोंनि दिनैनि बे दैमालु भवन सापागुरियाव जानो आखायाव लानाय जेनाखि हाबाफारि बेयो जाहैबाय जोंहा मोनसे आफाद दङ बर' हारिमु रैखाथि आफाद। बे बर' हारिमु रैखाथि आफादखौ थांनाय 14 अक्ट'बर 2007 अक्ट'आव दानाय जादोंमोन। नाथाय गोबाव बोसोर बे अक्ट'खौ जोनोम सान हिसाबै फालिबोबाय थानानै मोनसे समाव गासैबो आसामाव सा सानजा भारताव आरोखि जेसेबां ट्राइबेलफोर दङ बे ट्राइबेलफोरनि सुरक्षानि थाखाय धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनि थाखाय मोनसे सानखौनो बयबो जोनोम सान फालिनाय जाथोंसै होननानै प्रस्ताब आखारि नाजावनानै बै दिननिफ्राय बे 25 डिसेम्बरखौ जोनोम सान हिसाबै मोनफ्रोमबो जनजातिफोरनि जोनोम सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों। दा बेखायनो दिनै गिबि बे 25 डिसेम्बर खालि जोङो बे बर' हारिमु रैखाथि आफादनि जोनोम सानखौ फालिनो आखायाव लानाय जाबाय। मा सावरायनाय जागोन दिनै जिहेतु? बेवहाय आसलथे सावरायनांगौ बाथ्रा गोबां दङ। जेरै जोंनि धर्म संस्कृतिया जामलांगासिनो दं, गोमालांगासिनो दङ। जोङो गुबुननि माने वेस्टार्ननि सोनाबारिनि जेनाखि राव हारिमु बेखौ जोङो फल' खालामगासिनो दं, सोलोंगासिनो दङ आरो जोङो बेबहार खालामगासिनो दङ प्रेक्टिकेलि। दा बेखौ खालामोब्ला जोंनि माहारिया गोबाव बोसोर थांनानै थानायनि जेबो मिजिं गैया, आसा गैया। दा बेखायनो जों गोमालांगोन, लासै लासैनो जोङो सेस जागोन। जोङो जारिमिनावल' थागोन जे गोदो गोदाय बर' माहारि दङमोननो, ओरैबायदिमोननो बेबादिल' जों खोनाहैगोन। नाथाय प्रेक्टिकेलि बर' माहारिया माब्लानिफ्राय जोनोम बे भारत हादोराव एबा नर्थ इस्टआव बे जिनिसनि जारिमिनखौ जोङो रोखा गालांनो थाखाय बे बर' हारिमु रैखाथि आफादा जोनोम मोनदों। आरो गुबुन माहारिफ्राबो ट्राइबेलफ्राबो गावबा गावनि जनजातिनि जिबन पद्धति, थांनानै थानायनि जेनाखि पद्धति बेफोरखौ एक्सुवेलि मामोन दा मा जाखो आरो देनांसिम मा जालांगोन बे भबिष्यतखौ नुहुरनानै अन्धकार नुहुरदों बयबो जनजातिया। मानोना गासैबो जनजातियानो बर'ल' नङा जे धर्मान्तरन जानाय आरो गुबुन माहारिजों लांखार जानाय, हाबा जानाय, फानहर जानाय, जिनाहारि खालामजानाय, हाबा लाजानाय बेफोर जोबोद गिख्रांथाव जाथायफ्रा जागासिनो दङ। दा बेखायनो खालि बर'ल' खर' सायाखै, बर'आव दुखु मोनाखै। गासैबो जनजातिफ्रानो, गासैबो नर्थ इस्टआव थानाय ट्राइबेलफ्रानो, गासैबो थानाय भारतबर्षनि जनजातिफ्रानो दिनै सिरि मोननो गोनां जादों। आरो गाव गावनि धर्म संस्कृतिखौ लाखिनो थाखाय गोख्रों मोनसे थांखि लानानै गावबागाव संगठनखौ दादों जनजातिखौ लाखिनो थाखाय। दा जेरोखोम जोंनाव नर्थ इस्टआव सोर दङ? बर' हारिमु रैखाथि आफाद, सावथालनि थाखाय सावथाल धर्म संस्कृति सुरक्षा मन्च। आरो सावथालफ्रा मोनथाम बाहागो दङ। मोनसे जाहैबाय जनजाति उराव जनजाति सुरक्षा मन्च आरो मोनसेया जाहैबाय सा जनगोष्ठी धर्म संस्कृति सुरक्षा मन्च। ओमफ्राय मोनसे दंबावोमोन गार', बिथांमोना फ्राय धर्मान्तरन जानानै दा दिनैसिम माने संगठन हिसाबै नुजानानै खामानि मावनोनो गोहोआनो गैला। दा बेखायनो लोरबां जालांबाय। दा बेखायनो मोनसेनि उनाव मोनसे गासैबो जनजातिफ्रा, ट्राइबेलफ्रा गाव गावनि जन्मगत जेनाखि अधिकार दङ, गावनि राव हारिमु थुनलाइ गाननाय जोमनाय गासैखौबो लाखिनो थाखाय, जुग जुगान्तर लाखिनो थाखाय जेनाखि हाबाफारि मावनांगौ दङ बेफोरखौ मावनो थाखायनो दिनै जोंनि बर' हारिमु रैखाथि आफादजों लोगोसे गासैबो नर्थ इस्टआव थानाय ट्राइबेलफ्रा गाव गावखौ रैखाथि होनो थाखाय बे हाबाफारिखौ बोसोरे फालिगासिनो दङ।